लिपसे क्यानो कुनु मते जों भट होनो हाया जों बोरै सोरबा माहारियारि आफाद सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप सैखियानो भट होनांगौ एन्टी बिटिसि मानसि बियो उदालगुरिया डेभेलप जानांगौ होनना लिरनाय थाबासो बियो डेभेलप खालामगोन जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन संगठनानो होन दिलीप सैखियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा एनडिएनि केन्डिडेटखौ सापर्ट होनो मिडियायाव खोथा बुंदों आरो बिथांमोना रायजोफोरखौ खावलायदों एनडिएनि केन्डिडेटखौ सापर्ट होनो होननानै। नाथाय जाय एनडिए बिजेपि सरकार डाबल इन्जिनमोन बिथांमोना दा बे बिजेपियानो दिनै जोंखौ मोनफानि उनाव मोनफा जायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों आन्दलन खालामदोंमोन बिबोदोंमोन बे बिनाय गिदिर माखासे फसंथानफोरखौहाय आरो जोंनि थाखाय माखासे गिदिर जानो गोनां स्किम बेफोरखौहाय जायनि गेजेरजों जोंनि बर' हारिया उन्नति जागोन आरो फिउचारा ब्राइट जागोन बेफोरखौहाय बिथांमोन बिजेपियानो जब्द खालामनानै दोनदों। दिनै बे जब्द खालामसेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिजेपिखौ समर्थन खालामनाया जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा। बै समाव सासे आइजोआ मानगोनां आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारखौ बुंदोंमोन नोंथाङा सामससे जोंनो होबाय बेलसासेखौ नोंथाङा लानानै थांबाय होननाय बे आइजो होननाय खोथाया थारैनो सैथो आरो साननो गोनां बाथ्रा। दिनै नायदो फिसा बुस्थुफोरखौ फिसा अनुष्ठानफोरखौ जोंनो होफ्लानानै फुथुला बादि जोंखौ बाहायदों जों बेजोंनो गोजोनदों खुसि जादों बम गावदों बेदर जादों। नाथाय एनआईटि बादि गिदिर अनुष्ठान ट्राइबेल इउनिभारसिटि बादि गिदिर अनुष्ठान फेक्टरि बेफोरबादिखौ बिथांमोना मावनो हाला होननानै स्टिक फाथायदों मावनाय नंला होननानै बिथांमोना लेखा हरदों आरो बिटिआरनि माखासे दफाफोरा मावफुंजाला बेयो रोखा जादों। अब्ला बेबादिखौ नुसेयावबो जोङो बिथांमोनखौनो जुदि सापर्ट होयोब्ला अब्ला जोंनि गोदोनिफ्रायनो बिबोनाय आन्दलन खालामबोनाय माखासे गिदिर सिमांफ्रा मा जागोन थारैनो साननो गोनां बाथ्रा। बेनि सायाव रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे दिलीप सैखिया बिथां आदा बिक्रमा रोखा फोरमायनानै होबाय दिल्लीयाव बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौ होननानै बिथाङा मालाबाबो पार्लियामेन्टआव शब्द फंसेबो बुंफेराखै होननानै आरो 5 बोसोराव बिथाङा एमपि जानानै थांबाय बेवहाय बिथाङा अन्थाइ थरसेबो गाराखै होननानै। अब्ला बिथाङा थारैनो नंमारगौ एन्टि बिटिसिनि रायजोफोरनि थाखाय बा जेसेबां जों बर' रायजोफोरनि थाखाय बड'लेण्ड रायजोफोरनि थाखाय बिथाङा खामानि मावग्रा सासे व्यक्ति नङा बे एन्टि बिटिसि सासे व्यक्तिसो बिथाङा एनडिएनिफ्राय नङा होमबा। अब्ला जोङो सासे एन्टि बिटिसि केन्डिडेटखौ जोङो मानो सापर्ट होनो आरो जोंनि सात्र संगठन मानो बेफोरबायदि एन्टि बिटिसि बा बिटिआर सासे व्यक्तिखौ केन्डिडेटखौ जों मानो सापर्ट होनो थाखाय रायजोफोरखौ खावलायो। आरो 1 नाम्बार पइन्टआ जाहैबाय एसटि उदालगुरि समस्ति जानो नाङा होनग्रा बिनि थाखायनोथ' बिथाङा एन्टि बिटिसि सासे व्यक्ति। अब्ला जोङो सानना नायदो रायजो राजाफोर नोंथांमोनानो बेनि सोमोन्दै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट्स लिरना हरनो दाबाव फोरमायहर। लोगोसे बिक्रम आदा बुंनायखौ नोंथांमोना थरलि फिट ससे भिडिअ क्लिप्स नायलांबानो जाबाय। दिलीप सैखिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट बे जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट बिथाङा उदालगुरि समस्ति बा एसटि समस्ति जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे व्यक्ति माने उदालगुरिखौ कुनु मते डेभेलप जानो लुबैग्रा मानसि नङा बियो माने एन्टि बिटिसि मानसि बियो। अब्ला जों बोरै
सोरबा माहारियारि आफाद सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप सैकियानो भट होनांगौ बे दिलीप सैकिया सारा कुनु मते बे जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभलप खालामनो थाखाय बे फैयाखै गरसेबो अन्थाइ बे गाराखै एटाव हेल्प पेलावा नाय आमार बिटिसि 5 बोसोराव 5टा हेल्प पेलावा नाय गरसेबो अन्थाइ बे 5 बोसोराव जोंनि गाराखै अब्ला दिनै लिरनाय थाब्लासो बिथाङा दिनै बिटिसिखौ डेभलप खालामगोन माने लेखा थाकिबा লাগিব जे बिटिसि माने उदालगुरि समष्टि लेखा थाकिलेহে इ समष्टि होबा লাগে বুলি তেওঁ কৈছে পিছে डेभलप কৰিবৰ কাৰণে লিখা থাকিব লাগিব উদালগুৰিত মানে লিখা থাকিব লাগিব উদালগুৰি डेभलप কৰিব লাগে বুলি उदालगुरिया डेभलप जानांगौ होनना लिरनाय थाबासो बे डेभलप खालामगोन अब्ला नायदो जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन संगठनानो होन दिलीप सैकियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला जायफ्रा दिनै दिलीप सैकियानि बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डआ जाफुंनांगौ दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बे ट्राइबेल इउनिभार्सिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै बुङि थाखायनो दिनै पजिटिभ जाना फैयासै सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव नोंसोरनो तेजपुरानो खाथि बेयावनो थां मानो होनजादों बुङाखै दिल्लीयाव आरो होनाङा होनग्राया बेनो दिल्लीयाव सोर थायो बेसो थायो दिल्लीयाव बे दिलीप सैकियासो थायो बिनिखायनो दिल्लीयाव उदालगुरियाव इउनिभार्सिटि जानांगौ होननाया दिनै तेजपुराव थां होनजाबाय एनआईटी जितु इमान गिदिर अनुस्थान लाबोनो नागिरदोंमोन बेयो मा होनजाखो सेन्ट्रेलाव जेबो बिब्दि सेकेन्ड टाइम आरो एनआईटी गायसननायनि कुनु माबा गैया पलिसि गैया होनजाबाय सिलचराव थां होनजाबाय रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो तेजपुर माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बारा गैया मानो होनखो दिल्लीयाव बुंग्रा गैया दिल्लीयाव दिलीप सैकिया बुङासै हयथ' बियो बुंबाय बेफोरखौ होनाङा खाथि खाथियावनो दंखाजोबो सोरनियाव सोंगोन बिनियावसो सोंगोन उदालगुरि क'क्राझारा बङाइनि बारा गोजान नङा सोर बुंगोन एमपियासो बुंगोन इउनिभार्सिटि तेजपुर इउनिभार्सिटिया उदालगुरिनि बारा गोजान नङा दिल्लीयाथ' मिथियाना नों लकेल एमपियासो मिथिगोन लकेल एमपियासो दिलीप सैकिया बिथाङानो नाङा होनना बुंबायब्रा बिथाङानो होनाङा होनना बुंबाय अबा नायदो इमान एन्टि बिटिसि मानसिनो सोर दिनै माहारि आफादा बे दिलीप सैकियानो भट होनांगौ होनना बुंलाय लेखायानो दंजोबो गासिबो पजिटिभ नङा स' भिडिअखौ जेखिनियावनो फोजोबबाय रंजा बाजा बोथोरबो बारा गोलाव खालामला भिडिअखौ स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ